गिबियावनो आफा इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे बे भिडिअखौ नायग्रा मानगोनां नोंथांमोन साफ्रोमनोबो जिसु ख्रीष्टनि मुङाव बयनोबो गोजोननायखौ हरग्रोबाय। दिनैनि अनलाइन वर्शिपनि गेजेरजों इसोरनि रावखौ लाबोनो थाखाय खाबु होनाय जोंनि बिबिबिसिनि सिङाव थानाय दालाइसा आफाद कमिटिनि मानगोनां सेक्रेटारि बिथांखौबो हामबाय होदों बे खाबुखौ होनायनि थाखाय। आथिखालाव सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि गोख्रैथि गोसारनायनि जाहोनाव गासैबो बुहुमनि हादरफोरानो दिनै गिख्रंनो हमदों। मानोना बे भाइरासनि गेजेरजों लाख लाख मानसिफ्रा सैनो गोनां जाबाय आरो भाइरासआव सन्देरजानो गोनां जाबाय आरो गोबां मानसिफ्रा बेबादिनो जिउबो खहा खालामनानै लानो गोनां जाबाय। बेनिखायनो बे गिथावथाव भाइरासनिफ्राय दिनै जोंखौहाय रैखाथि होनो थाखाय हादरनि गासैबो जायगायावनो बेबायदि लकडाउन खालामनाय जादों। बेबायदिनो कर'ना भाइरासनि गोख्रैथि गोसारनायखौ होबथानो थाखाय आरो गाव गावखौ रैखाथि होनो थाखाय। थिग बेबायदिनो जोंनि भारत हादराबो बे भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय आरो बे भाइरासखौहाय गोख्रैथि गोसारनायखौ होबथानो थाखाय लकडाउन खालामनाय जादों। बेबायदि लकडाउन खालामनायनि जाहोनाव दिनै धोरोमारि बिथिङाव इसोर खुलुमनाय सिबिनायाव दिनै गोहोम गोग्लैदों। जेरै ख्रिस्टियानफोरा गिर्जायाव थांनानै मोनसे थि समावहाय ज' जानानै खौसे जानानै इसोरखौ खुलुमनो थाखाय खाबु मोननाय जादों। जानो हागौ गुबुन गुबुन धोरोमारिनि बिथिङावबो बे एखे जाथायानो जादों। अब्ला फै जों बेबायदि मोनसे गोब्राब थासारियाव एबा जेंनानि गेजेरावहाय दिनै जों जि गोथां इसोरखौ फोथायो, दिनै बे गोथां इसोरखौ फोथायनायखौ जोङो माबोरै हमथानानै लाखिनो आरो जोंनि गोथां इसोरखौ फोथायनायखौ जोङो माबोरै गाहामसिनै लाखिनो, दिनै जोङो बिनि सायाव गुसुङै इसोरनि रावखौ जोङो सोलोंगोन। बे समावहाय मोनसे बाइबेल सिरि फरायनि। से पेटरनि लिरनाय 7:6-7 बे मोननै सिरिखौ आङो फरायगोन। सानथ्र' हायै आनजादफोर सफैनायजों नोंसोरो दान्दिसेनि थाखाय सैनांदोंब्लाबो रंजा। नोंसोरनि फोथायनाया बेसे गोगोम बेखौ नायनो बे आनजादफ्रा सफैयो। आद्रि जानानै थांगोन सनाखौनो अरजों आनजाद नायोब्ला सनानिख्रुइ दाम गोसासिन नोंसोरनि फोथायनायखौबो आनजाद नायनो गोनांथार। अब्लासो बियो थाफ्लायबाय थागोन। बेबादिब्लासो जिसु ख्रीष्टनि फैफिननाय समाव नोंसोरो बाख्नाय जागोन, महिमा गोनां जागोन आरो मान मोनगोन। दिनै बे इसोरनि बाथ्रानिफ्राय जोङो बुजिनो हादों। दिनै सना बानायग्राफ्रा सनाया थार नंगौना नङा बेखौहाय बिसोरो अरनाव सावनायनि गेजेरजों बिसोरो आनजाद नायो। थिग बेबायदिनो दिनै जोंदि गोथां इसोरखौ फोथायो, दिनै जोंनि बे फोथायनायखौ आनजाद नायनो थाखाय जोंनि जिबनाव गोबां आनजाद समयसाफोर फैयो होननानै दिनै बाइबेला जोंनो मिथिहोदों। अब्ला दिनै जोङो संसाराव थांनानै थानाय समाव दिनै जोंनि फोथायनाय जिबनाव दिनै जोंनि फोथायनायखौ खोख्लैनो थाखाय जोंनि जिबनाव जिउ खुंनायाव गोबां रोखोमनि जेंनाफोर, आनजादफोर, समयसाफोर फैयो। जाय समयसानि गेजेरजों दिनै गोबां मानसिफ्रा दिनै इसोरखौ फोथायनायनिफ्राय उनफिननानै थांनो गोनां जायो। नाथाय आथिखालनि बेबायदि मोनसे गोब्राब थासारिनि समायावहाय दिनै जोंदि गोथां इसोरखौ फोथायो बेखौ हमथानानै लाखिनांगौ आरो जोंनि फोथायनायखौ जोङो गोग्गोमसिन खालामनांगौ। जोङो बेखौ माबोरै खालामगोन? जोङो 1 नम्बराव जोङो मोननो हायो सानफ्रामबो इसोरनि राव फरायनायजों। दिनै जोङो गिर्जायाव थांनानै खौसे जानानै इसोरखौ खुलुमनो, इसोरखौ सिबिनो, इसोरनि राव सोलोंनो, इसोरनि राव खोनासंनो थाखाय जोङो मोनसे मोजां खाबुखौ जोङो मोननो हायाखै। बेनिखायनो जोंनि फोथायनायखौ हमथानानै लाखिनो, जोंनि फोथायनायखौ गोख्रों खालामनो दिनै जोङो जोंनि न'आव थानानैनो बे गोथां इसोरनि बाथ्राखौ जोङो फरायबाय थानांगोन आरो जोंनि फोथायनायखौहाय जोङो गोग्गोमसिन जोङो लुखांनांगोन। मानोना इसोरनि बाथ्राया
जोङो बोरै थांनानै थानांगौ आरो जोङो माबोरै जिउ खुंनांगौ बेखौहाय जोंनो फोरोङो। आरो नाम्बार 2 आवहाय जोंनि फोथायनायखौ हमथानानै लाखिनो थाखाय सानफ्रोमबो इसोरनियाव आर'ज खालामनायजों जोङो सानफ्रोमबो जोङो इसोरनियावहाय जोङो गावखौ गथायनायजों इसोरनियाव आर'ज खालामनायजों जोङो थानो नांगौ। मानोना जोङो दानियेलनि जिबनखौ नायोब्ला नुनो मोनो दानियेलनि जिबनाव मोनसे गिदिर समयसा अर्थात जेंनाया फैदोंमोन। दारियास राजानि रायजोआवहाय दारियासनि अनगायै गुबुन इसोरखौ एबा मोदायखौ खुलुमोब्ला बेखौहाय सिंहनि दहन्दराव गारसननाय जागोन बेबायदि मोनसे गोरा आयेन पास खालामनाय जादोंमोन। दिनै बेबायदि मोनसे गोरा आयेन पास खालामनाया दानियेलनि थाखाय बिराद गिदिर बियो मोनसे आनजाद जेंना जादोंमोन। बिनिखायनो बे आनजाद जेंनायाव गोग्लैनायखाय दानियेला गावनि रुमाव थांनानै सानफ्रोमबो बियो सानसेयावहाय खनथाम बियो इसोरनियाव आर'ज खालामदोंमोन आरो इसोरखौ फोथायनायनिफ्राय बियो आगानसेबो उनफिनाखैमोन। आरो दारियास राजानि रायजोआव जि इसोरखौ खुलुमो बेखौ बियो माब्लाबाबो बियो खुलुमाखैमोन। बिनिखायनो बियो सिंहनि दहन्दराव गारसनजादोंब्लाबो सिंहनि खुगानिफ्राय अरजानायनिफ्राय बियो बासायजानायखौ मोननो हादों। बिनिखायनो आथिखालनि बे गोब्राब थासारियाव लकडाउननि समायावहाय आरो बे कर'ना भाइरासनिफ्राय दिनै जोङो गावखौ सांग्रांथि लाखिनो थाखाय जोङो बासायजानायखौ मोननो थाखाय जोङो सानफ्रोमबो इसोरनियावहाय आर'ज खालामबाय थानांगोन। आर'ज खालामनायनि गेजेरजों जोङो जोंनि फोथायनायखौहाय हमथानानै लाखिनांगोन। आरो 3 नम्बरावहाय गालाथियानि 5:22 लिरनाय बादि गोथार जिउनि बिथाइफोरखौ जोंनि जिबनावहाय जोङो बाहायनो नांथारगौ। जेरै अननाय, रंजानाय, सान्थि, सैसोनाय, अनसोनाय, गाहाम जानाय, फोथायग्रा जानाय, गुरै जानाय आरो गावखौ हमथानाय। दिनै बे बिसयफोरखौहाय जोंनि जिउ खुंनायाव जोंनि आखल आखुआव जोङो बेखौ बाहायनो नांगौ। सासे ख्रिस्टियान धोरोमिया जिउ खुंनो थाखाय आरो जोंनि फोथायनायखौ हमथानानै लाखिनो थाखाय आरो इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनो थाखाय। आरो बिनि उनाव 4 नम्बराव गावजों गाव हेफाजाब होज्लायनायनि गेजेरजों आथिखालनि बे कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन होनायनि जाहोनाव दिनै गोबां जायगाफ्राव दिनै गोबां न'खरफ्रा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। गोबां न'खरफ्रा जानो लोंनो दिनै समयसा सफैदों। बेनिखायनो बेबायदि अलखदाव गोग्लैनाय दिनै व्यक्तिफोरखौ न'खरफोरखौ दिनै जोङो बयबो गावजों गाव हेफाजाब होज्लायनायनि गेजेरजों जोङो दाव खालामनांगोन। आरो बेबायदि हेफाजाब होज्लायनायनि गेजेरजों जोंदि गोथां इसोरखौ फोथायो बेखौहाय जोङो गुबुननो दिन्थिनो नांगोन। दिनै बेफोरबायदि गाहाम हाबा मावनायनि गेजेरजों जोङो इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनो हायो आरो जोंनि फोथायनायखौ जोङो गोग्गोमै लाखिनो हायो। अब्ला फै जों बयबो बे लकडाउननि समावबो आरो गोब्राब बेबायदि परिबेस एबा थासारिनि समायावबो दिनै जों जे गोथां इसोरखौ फोथायो बेखौहाय हमथानानै लाखिनो थाखाय आरो जों जे गोथां इसोरखौ फोथायो बेखौहाय गोग्गोमसिन खालामनो थाखाय फै जोङो सानफ्रोमबो बाइबेल फरायनायनि जोङो हुदा खालामनि। फै जोङो सानफ्रोमबो इसोरनियाव आर'ज खालामनायखौ जोङो हुदा खालामनि। आरो फै जोंनि आखल आखुआव जोंनि बाहायजानो नांगौ जेरै अननाय, हेफाजाब होनाय, धोरोमिया जिउ खुंनाय, गुरै जानाय बेखौ जोंनि जिबनाव जोङो बाहायनि। दिनै बेफोरबायदिखौ बाहायनायनि गेजेरजों दिनैनि बे अलखद समाव गाज्रि परिबेसनि गेजेराव गाज्रि बोथोरनि गेजेरावहाय जोङो गावखौहाय इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनो हागोन आरो जों जे इसोरखौ फोथायो बेखौहाय जोङो हमथानानै लाखिनो हागोन आरो जोङो बे गिथावथाव भाइरासफोरनिफ्राय जोङो बासायजानायखौ मोननो हागोन आरो गावनि जिबनखौ दिनै जोङो बासायनायखौ लाखिनो थाखाय गावनि न'खरखौ बासायनायखौ लाखिनो थाखाय जोङो जेब्लायबो इसोरखौ फोथायनाय आरो बिजों खाथि सोमोन्दो लाखिनायखौ जोङो कन्टिनिउ खालामबाय थानो नांथारगौ। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दिनै कर'ना भाइरासनि गोसारनाया सानफा एफा संसारनि गासैबो आरो जेरावबो बियो गोसारलांबाय थादों। सोरनि खाफालाव मा लिरदों जोङो बेखौ बुंस'नो हाया। बेनिखायनो बे बेमारा जोंनि जिबनाव सफैनायनि सिगांनो दि जोङो आफा इसोरनियाव फोथायनायखौ जोङो कन्टिनिउ खालामनि। जोङो खाथि सोमोन्दो लाखिनि। बे भाइरासनि गेजेरजों जोङो एटेक जायोब्लाबो जोंनि बे जिबना इसोरनि खाथियाव सफैनाय बायदि
जोंनि फोथायनायखौ जोङो हमथानानै लाखिनि आरो जोंनि फोथायनायखौ जोङो गोगोमसिन लाखिनि। हामबायसै। दिनैनि अनलाइन वर्शिपनि गेजेरजों गुसुं इसोरनि रावखौ बुंनानै आङो बेयावनो दोनथ'बाय। हामबायसै। इसोरा बयखौबो बोर होथोंसै।